आङो नोंसोरनो 12 बोसोर थै कुरुन्नाइ सासे हिन्जावनि सोमोन्दै आरो बि हिन्जावा माबोरै सोखाजानाय बिनि बागै बुंगोन। आङो फरायनि मार्कुस लिरनाय 5:25 सिरिनिफ्राय 34 सिरिसिम। बेवहाय बुंदों, आरो 12 बोसोर गोसायैनो थै कुरुन्नाइ जाजानानै सैसोनाय सासे हिन्जावबो दंमोन। बियो gwबangtar अजाफोरजों नायजानानै बिमाइनो सैनांदोंमोन। अजाफोरजों नायजाबायनानैनो बियो गावनि रां-राहाखौ फोजोबबाय। अब्लाबो बिनि रगआ गायाखै, हामासिनसो जालांदों। जेब्ला बि हिन्जावा जिसुनि बाथ्रा मानसिफोरनि बुंनायखौ खोनायो, अब्ला बि दाफाफोरनि उन उन थांफादों आरो बियो गोसोजों गोसो सानदों, आङो बिनि गाननाय हिखौ दांनो मोनब्लानो हामथारगोन। आरो बि हिन्जावा जिसुनि गाननाय हिखौ दांबाय आरो दांमारनो बिनि थै कुरुन्नाया गाबाय आरो बि गावनि थै कुरुन्नाइनि रगखौ गानाय मोनबाय। बे समाव जिसुआ गावनिफ्राय बोलो ओंखारलांनायखौ थद मोननानै दाफानिथिङै नायहरनानै बुंदों, आं गाननाय हिखौ सोर दांखो? बिनि चेलाफ्रा बुंफिनबाय, नों गावनो नुबाय, नोंनि सोरगिदिं मानसिफ्रानो नारसिनज्लायबाय, अब्लाबो आंखौ सोर दांखो होननानै नोङो सोंबावो? नाथाय सोरबा दांदों होननानै जिसुआ नायथिंबाय। बे समाव हिन्जावा गाव सोखाजानायखौ मिथिनानै आरो गिनायजों थोर थोर मावनानै जिसुनि आथिङाव गुग्रुबनानै गावहा मा जादोंमोन बेखौ रायथिजोबनानै लादों। अब्ला जिसुआ बिखौ होनदों, अ बिसा हिन्जाव, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय। सान्थियै थांदो, नोंनि रगआ जाफिनबावनि। बे बोसोननिफ्राय जोङो नुनो मोनबाय, सासे हिन्जावा जिसुनि बागै खोनादों आरो सोखाजानायखौ नुदों। आरो हिन्जावा गोबां अजाफोरजों नायजाबायनानैनो बियो गावनि रां-रुफाखौ फोजोबबाय। अब्लाबो रगआ गायाखै। जेब्ला बे हिन्जावा जिसुनि बागै गुबुन मानसिफोरनि बुंनायखौ खोनायो आरो बि हिन्जावा गोसो सिङाव सानदों, जिसुनि गाननाय हिखौ दांब्लानो आंनि थै गनाय बेरामा हामगोन होनना। जेब्ला हिन्जावा जिसुनि गाननाय हिखौ दाङो, अब्ला लोगो लोगो सोखाजादों। आङो बुङोदि बे हिन्जावनिफ्राय जोङो सोलोंनो हायो। 12 बोसोर बेमारखौ फोथायनायजों सोखाजानायखौ। बेनिखायनो नोंसोरनि फोथायनाया इसोरा अरायसम दं। जे नोंसोरनि फोथायनायानो जादों इसोरा अरायसम दं। इब्रायारि 5:10 सिरिनि 2निफ्राय आङो फरायगोन। बेवहाय बेबायदि बुंदों, मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दं होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नागिरो बिसोरो बिखौ मोनगोन। जायफ्रा जे इसोरनियाव फैबायब्ला बिसोरो इसोर दं होननानै फोथायथारनांगोन आरो बिसोरो इसोरखौ नागिरबायब्ला बिसोरो मोनथारगोन होननानै बुंदों। बेनिखायनो नोंसोरनि फोथायनाया नाम्बार 1आव इसोरा अरायसम दं, नाम्बार 2आनो जाबाय इसोरा सोखाग्रा। जों बोसोनाव नायब्ला मोननो हायो। माथाइ लिरनाय 19:22 सिरियाव जिसुआ बिसोरनि थिङै नायनानै होनबाय, बे मानसिजों जानो हाथाराब्लाबो इसोरजों गासैबो जानो हागौ।
बेनिखायनो जे गासैखौबो जे मानसि हायैफोरखौ इसोरा गासैखौबो हायो। बेनिखायनो नोंसोरनि फोथायनाया जे इसोरा सोखाग्रा, जोङो बेखौ फोथायथारनांगोन। नाम्बार 3 जाहैबाय इसोरा नोंखौ सोखानो लुबैयो। बेनिखायनो जोंनि पापनि थाखाय गावनि सासेल' जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय। जोङो रमारि लिरनाय 8:32 सिरियाव नायनि, बेवहाय बुंदों, बियो गावनि फिसाज्लाखौनो एखथियारलाबा जों बयनिबो थाखाय बुलि होबाय। बियो गावनि फिसाज्लाखौनो जोंनो होबायब्ला गासै मुवाफोरखौ इसोरा जोंनो ओरैनो होनाय नङाना? बेवहाय बुंदों जे इसोरा जोंनो पापनि थाखाय गावनि फिसाज्लाखौ बियो होबायब्ला, अब्ला बियो जोंनि बेमार आजारफोरखौबो सोखानो थाखाय बियो हास्थायो। आरो गासैखौबो बियो हास्थायो जे नोङो बिनियावहाय फैब्ला, नोङो बिनो नोंनि जिउफोरखौनो गथायब्ला, बियो नोंनि गासैखौबो नांगौफोरखौ बियो होफायनानै होगोन आरो सोखागोन। बेनिखायनो इसोरा जोंखौ बासायो अराय समनि थाखाय आरो सोरगोआव थाहैनो मोनगोन होनना। बेनिखायनो जों बयबो जे नोंसोरनि फोथायनाया इसोरा अरायबो दं आरो इसोरा सोखाग्रा, इसोरा नोंखौ सोखानो लुबैयो। बेनिखायनो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नियाव फैगोन, बिसोरो बयबो सोखाजानायखौ